खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव दिख्रेब नार्जारिखौ थांनाय हराव क'क्राझार पुलिसा हमनायखौ बनस'नि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। दावराव दिख्रेब नार्जारि बिथांखौ वारेन्ट गैयालासे वाल बारनानै हमनानै लाबोनाया बिथां बायदि बैसो जानाय सुबुंखौ आयेननि भाबै बैसो जानाय मानसिखौ हराव दैखांनो मोना। बियो दाय मावनाय जादों। बिथांमोना आयेनखौ आखायाव लादों। बिथांमोना जेबो वारेन्ट गैयालासे सोरनिबा न'खराव थांनानै एरेस्ट खालामनायनि मोन्थाय गैया। रावबो पुलिस बिफाना राजखान्थि हान्जाया आयेननि देरसिन जानो हाया। नङाब्ला गोग्गोम सोमावसारनानै सरकारनि हेंथायै जोंनि थांनानै थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थायनि खामानि मावलांगोन। रावखौबो गिनायाव गैया। दावराव दिख्रेब नार्जारि बिथांखौ हमनायाव राजखान्थियारि खैसार दङ होननाबो बुंथियो बनजित मनजिल बसुमतारि बिथाङा। UPPL नि मावख'खौ दुथांफोरा सावना गालांदों। चिरां जिल्ला फानबारियाव थानाय 18 नं मानास सेरफां ब्लक UPPL मावख'खौ दुथांफोरा सावना गालांदों। थांनाय हरनि समाव रावबो गैयैनि खाबु लानानै सावना गालांनायनि सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि मावख' सावनायाव मावख'आव थानाय गोबां मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जायो। बिनि सायाव थाबैनो तदन्त खालामनानै आयेन बायदि साजा होनो दाबि दैखाङो UPPL नि दैदेनगिरिफोरा। थांनाय हराव क'क्राझार पुलिस बिफाना बारग' BLT नि दैदेनगिरि बारग' MLA हितेश बसुमतारिखौ न'निफ्राय हमनाय खौरां मोननाय जादों। खौराङाव फोसावनाय बादिब्ला बारग' MLA हितेश बसुमतारिनि न'निफ्राय गोबां बिबांनि हाथियार आरो गोथां गुलि बोखांनो हायो। बोखांनो हानाय हाथियार आरो गुलिफोरानो जाबाय फारियै AK सिरिज राइफल गंसे, AK मेगजिन गंसे, AK नि गुलि मेगजिनाव सोनाय मोन 30, AK नि गुलि मोन 96, M16 राइफल गंसे, M16 मेगजिन गंसे, M16 नि गुलि मेगजिनाव सोनाय मोन 9। ओरैहाय बारग' MLA हितेश बसुमतारिनि बिसि अन्जना बसुमतारिया बेनि सायाव रोखा फोरमायथियो। राजखान्थि सोलोजों गिख्रंथाव गावग्रा सिलाय होफ्लाना थांनाय हरनि समाव हमनानै क'क्राझार पुलिस थानायाव जिरा खालामदों होनना। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान मावफुं आफादा दिनै दाफुं जाबाय। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुमानि गेजेरजों 2 बोसोरनि थाखाय मनरन्जन बसुमतारिखौ आफादगिरि आरो पितम्बर ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जाबाय। अल BTR कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिखौ थांनाय हरनि समाव क'क्राझार पुलिसा दैखांनानै लाबोदों। गसाइगाव साबकाटा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय जामुगुरि गामिनिफ्राय बिहाव बिखुनजोनि न'खरनिफ्राय थांनाय हरनि 3 रिंगासो समाव क'क्राझार पुलिसा दैखांनानै लाबोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।